खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। खाखि खसाबाव दागो फोनांनाय पुलिसफोरखौ डिजिपि जिपि सिंनि गोख्रों हुमखि। आसामाव फैफिनगासिनो दङ हादरनि बिसायख'थि आय'ग बियाब दाफामनायनि बागै फोसावगोन। जागिरदआव मा 50 सुरां मोसौखौ जब्द। रायजोनि मोन 17 जिल्लायाव दैबाना 67,000निबो बांसिन सुबुङा सैनांदों। माजबादआव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोनि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम पुलिसखौ थांखिनानै डिजिपि जिपि सिंआ गोनांथार बाथ्रा फोसावदों। खाखि खसाबनि मान मर्यादाखौ गोग्गोयै लाखिनो बिथोन साफ्रोमबो पुलिस जवानखौ। खाखि खसाबनि सायाव रायजो राजाफोरनि फोथायनाय आरो सन्मानखौ मोजाङैनो लाखिनांगोन होननानै डिजिपि जिपि सिंआ बुंदों। बेजों लोगोसे खाखि खसाबाव दागो फोनांनाय आरो खाखि इउनिफर्मनि मर्यादा आरो फोथायथिखौ नेवसिनाय जायखिजाया खामानिखौनो रेहाय होनाय नङा होननानै डिजिपि जिपि सिंआ गोख्रों हुमखि होदों। मख'नो गोनांदि आइजोनि सायाव गाज्रि नोजोर होनाय आरो मलेस्ट खालामनायनि हेंथायै सांग्रांसिन जादों जिपि सिंआ आरो जयमती कनकलतानि हादराव आइजोनि सायाव इनाय नोजोर होनायखौ सहायनानै थाया। पुलिस थाना आरो पुलिस मावख'आव आइजोफोरनि मान सन्मानखौ थि खालामनांगोन होननानैबो जिपि सिंआ बुंदों। बबेखानि पुलिस थाना आरो मावख'खौ गोथार जायगा महरै साननानै लानो थाखायबो जिपि सिंआ खावलायदों। सानथामनि हाबाफारिजों आसामाव फैफिनगासिनो दङ हादरनि बिसायख'थि आय'ग। थांनाय 20 जुन खालि आसामनि बियाब दाफामनायनि ड्राफ्ट फोसावनायखौ लानानै अजद होनायफोरनि सायाव हियारिं खालामनो आरो फोसावनो थाखाय हादरनि बिसायख'थि आय'गआ आसामाव फैगोन। मिथिनो हानाय बायदिब्ला बिसायख'थि आय'गआ जिल्लायारि खोन्दोआव हियारिं खालामनायजों लोगोसे राजखान्थि हान्जाफोरनि सायावबो हियारिं खालामगोन। मख'नो गोनांदि 20 जुन खालि ड्राफ्ट फोसावनायनि उनाव 10 जुलाइसिम बै ड्राफ्टनि सायाव अजद होनायनि सम दंमोन। बेनि थिखानाय समनि गेजेराव बिसायख'थि आय'गआ गासै 500 सुबुरुन आरो अजदफोरखौ मोनदोंमोन। बे अजद आरो सुबुरुनफोरनि सायाव बिसायख'थि आय'गआ फैगौ 19, 20 आरो 21 जुलाइसिम हियारिं खालामगोन। मिथिनो हानाय बायदिब्ला 19 जुलाइखालि 3 रिंगायाव क'क्राझार, चिरां, बाक्सा, अदालगुरि, कार्बि आलं, सोनाब कार्बि आलं आरो डिमा हासाव जिल्लानि हियारिं खालामगोन। श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव नैथि सानखालि एबा 20 जुलाइखालि 9:30 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम धुबुरी, गवालपारा, सोनाब सालमारा, बङाइगाव, बरपेटा, नलबारि, करिमगन्ज, हाइलाकान्दि आरो काछार जिल्लानि हियारिं खालामगोन। बेनि उनाव 12 रिंगानिफ्राय 2 रिंगानि गेजेराव कामरुप मेट्र', नगाव, सनितपुर, मरिगाव आरो दरं जिल्लानि हियारिं खालामगोन। बै सानखालिनो बेलासे 3:30 रिंगानिफ्राय बिसायख'थि आय'गआ राजखान्थि हान्जाफोरनि सायाव हियारिं होगोन। मिथिनो हानाय बायदिब्ला बिसायख'थि आय'गआ आसाम दावबायफैनायनि थामथि एबा जोबथा सानखालि डिब्रुगड़, तिनसुकिया, धेमाजि, लखिमपुर, शिबसागर, जरहाट, चराइदेउ, गलाघाट आरो माजुलि जिल्लानि सायाव हियारिं खालामगोन। जागिरदआव गोबांथार बिबांनि सुरां मोसौ हमदों। पुलिसआ दिनै फुंबिलियाव बोखांनो हादों गोबांथार बिबांनि सुरां मोसौ। मिथिनो हानाय बायदिब्ला स्रोद सुलुङाव खौरां मोननाय उनावनो आसाम पुलिसनि मोनसे हान्जाया जागिरदआव सिग्रोमनानै गंसे ट्राकनिफ्राय मा 50 सुरां मोसौफोरखौ बोखांनो हादों। मा 50 सुरां मोसौफोरखौ गंसे ट्राकआव दैखांनानै नगावनिफ्राय गुवाहाटि फारसे लांबाय थानाय समावनो पुलिसआ हमनो हायो। ओरैहाय पुलिसआ मोसौ स्मागलिं खालामनानै लाबोनाय ट्राकखौ लाखिनाय लोगो लोगो आरो पुलिसआ सोंथि सोंनायनि सिगांनो ट्राक ड्राइभार आरो हेन्डिमेनआ जाथायसालिनिफ्राय खारखोमालाङो होननानै खौरां मोनदों। रायजोआव सोलिगासिनो दङ दैबाना। बोसोरनि नैथि दैबानाया रायजोनाङै मोन 17 जिल्लायाव गोहोम गोग्लैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला रायजोनाङै मोन 17 जिल्लायाव दैबाना लोमसावनायाव 67,689निबो बांसिन सुबुंफ्रा सैनांदों आरो हालाय हाफाय जानांदों।
बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्लायाव 2170 हेक्टर आबाद फोथार माखासे माथावरि लामाफोरा खहा जानायजों लोगोसे 50,000निबो बांसिन न'आव फिसिजानाय जिब जुनारफोरा सैनांदों। नाथाय थांनाय 24 घन्टानि गेजेराव दैबानायाव जिउ गोमानाय सुबुंनि बिबाङाबो सा 7सिम बांबाय होननानै आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटि सुंद'यै ASDMA नि सुलुङाव फोरमायदों। बोसोरनि नैथि दैबाना लोमसावनाय जिल्लाफोरा जादों बाक्सा, बिश्वनाथ, बङाइगाव, चिरां, धेमाजि, धुबुरी, डिब्रुगड़, गलाघाट, जरहाट, क'क्राझार, लखिमपुर, माजुलि, नगाव, नलबारि, शिबसागर, तामुलपुर आरो तिनसुकिया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बुरलुंबुथुर दैमानि दैया धुबुरी आरो तेजपुराव खैफोद सिमानि गोजौआव बोहैनायजों लोगोसे रायजोनि माखासे दैमा दैसाफोरनि दैयाबो उसिफावदों। ओरैहाय नसुं हादर भुटाननिफ्राय दै हगारनायनि जुनै बिटिआरनि माखासे ओनसोलजों लोगोसे आफां आसामाव दैबाना लोमसावदों। बबेखानि बे खेबनि दैबानायाव सैनांनाय सुबुंफोरनि रैखाथिनि थाखाय गुबुन गुबुन जिल्लायाव गासै मोन 78 अरायथा नङि रैखाथि बादाफोर फसंनो गोनां जादों होननानै खौरां मोनदों। उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय माजबादनि आसाम अरुणाचल प्रदेश सीमा ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि उदखार। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमादों सासे आइजोआ। सिमनायारि ओनसोलनि हाजगुरि गामियाव जादों बे जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय हराव आदार नागिरनानै हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेर फालोआ हाजगुरि गामियाव हाबफैनानै उदखार खालामफैयो आरो माखासे नखरनि न' बांफोरखौ सिफायनानै खहा खालामलाङो। बे जाथायाव उन्दुनानै थानाय सासे बैसोगोरा आइजोआ जाथायसालियावनो जिउ गोमायो। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जाथायसालियावनो जिउ गोमानाय आइजोखौ 50 बोसोर बैसोनि बिजया किसान होननानै सिनायथिनो हादों। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो लालफानि पुलिस बिफाना जाथायसालियाव थांनानै आइजोनि गोथै सहखौ बोखांहैयो आरो पस्टमर्टेम आनजाद नायनो थाखाय आइजोनि गोथै सहखौ उदालगुरि सिभिल हस्पिटालाव दैथायहरो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।